Udah, tuh. Silang baik, mas. Pani. Ê. Này, lòng cái đâu. Đó. Đi bay. Là ni lấy xin nè. 지으시오네. 한자 라두니 난 자야 이렇게 싫으네. लोंबावबाय आरोखि नै खुगायाव लुसननानै जायो बिदिसो लोंबाय हाब गांहाबबायमोनदां नै बोहाबबायल' दै मोनलोङा मा मोनलोङानो खुन्थिङा बोहाबबाय नै ओरै गबाय लोंबावदो लोंदो ओरैबो नै बेथिं ना मा लोंखादों हाब दै मोनलोङिया बेस्राफोर औ लोंदो दा बारस'लाबाय जाम्बाफोर लोंबावदो देखो पानी नहीं मिलता है बहुत दूर होता है पानी बहुत प्यास लगा हुआ पी बहुत प्यास लगा बे गांथारबावनांगोनलै बे भुटान रड आरो ओरैहाय भुटान थाङो बेवहाय जाग्रा मा लाना फै बयबो जा नेनानै थायो लामायावहाय लोंबाय नै पानी दै udah silang baik mas मोख्रानो दै होबाय थानायाव खलथाखौ फुख्रेमना थांबाय नै बिगुरफ्रा बास थाथ'ला माबायदि होसोलाङो हनै ज'नो बेयाव बास दोनथ'फैदों ना लादु मोनजागोन सानदों बिसोर बैयाव होसोलांलायबाय लाइन थांबाय हनै माथामा खाबायसो उननिफ्राय बासानो